दिनै सिखोना जोहोलाव बिसमितनि बिसि हिसाबै आं बेखौनो बुंनो सानोदि जेरै आंनि फिसाया मालायनि आखायाव, गुबुन जाथिनि आखायाव खास्रि बिस्रि अमाफोरबायदि देथारजादों, जाहाथे बेबायदि गुबुननि फिसायफ्राबो, गुबुननि फिसाफ्राबो बेबायदि देथार जाया। बेनिखायनो आं सानो जोंनि बर'फ्रा ज' जानानै माने जास्टिस बिनांगौ आरो फासि होनांगौ, थाबैनो एक्सन लानांगौ सरकारा। आरोहाय आंहा सासे फिसा थालांबाय, आंना फिसाया सासे फिसा थालांबाय। दा आंहा बेखौ नायनांगौ। दा सरकारा आंनि फिसानि थाखाय माबा मोनसे साननांगोन आरोहाय थाबैनो जास्टिस होनांगोन आंनि फिसायखौ, जाहाथे आंनि फिसाया आलो गोजोनै थांनो हानायनि। आं बेखौनो सरकारनाव खावलायो। फालिदों। दिनै आङो माबायदि? दिनै आं बेबायदि, आं दिनै आंनि हासबेन्डनि थाखाय बेबायदि जोनोम सान फालिनो सानाखैमोन। नाथाय दिनै 19 जानुवारियाव बेबायदि इन्सिडेन्स जाबाय, बेनिखायनो दानि आं बिनि जोनोम सानाव कन्डलेन्स खालामनांगौ जाहैबाय। माने बुंनो हानाय नंला बाबा। जाबाय दे। खुलुमबाय रायजो राजा नोंथांमोन। मानोना जोबोद दुखुनांथावना आरो दुखु गोनां, मानोना थांनाय 19 थारिखआव जि राजा किसमित सिखोना जोहोलाव बिथाङा रुंसारि जादोंमोन आरो बिनि मुङावनो दिनै बनसुआ मोनसे केन्देल फोजोंनाय हाबाफारि लादों बे गोजोनफुरि गामियाव, जाहाथे राजा किसमित सिखोना जोहोलाव बिथांनि सि जिउमा आत्माया जाहाथे सोरगोआव आलो गोजोन थानो हायो, जायगा मोनो। बिनि थाखाय बनसुआ दिनैनि बे मोनाबिलि समाव केन्देल फोजोंनाय, केन्देल सावनाय हाबाफारि लानायखौ जोङो नुनो मोनदों। थ' बे समाव नोंथांमोननो नैबेखौ आपडेट लानानै फैबाय, मानोना नोंथांमोना भिडिअखौ नायदो, नायनानै नोंथांमोनाबो जाहाथे राजा किसमितनि जिउआ सोरगोआव गोजोनै जायगा मोनो, बिनि थाखाय साफ्रोमबो कमेन्ट सेक्सनाव कमेन्ट लिरनो थाखाय साफ्रोमबो खावलायनाय थाबाय। गोजोन्थों। दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला, सिरि मोनखांनो हायाब्ला, पार्टि फुरथिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला, बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया। रायजोबो दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्थोर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला, बे बुहुमाव बर' हारिया बे बिटिसि आरो बिटिडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। बे जास्ट जागायजेननायसो खोमा बिसोरनि मथेब्ला। आरो जोंहा अनजालु सिखना जोहोलावा गावनि बेसेन गोसा जिउखौ खुनु दाय गैया हसिया सुथुरनि आखायाव जे होलांनांबाय, बेयो जोंनि दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनि मेगनखौ खेवनानै होबाय होननानै आं सानो। सिरि मोननांगौनि सम फैबाय बर' फिसाफोर। 5000 बर' फिसाफोरखौ मुंख्लं जाहोनानै जों जे बड'लेण्ड टेरिटरियेल काउन्सिल एरियास मोनदोंमोन, बिटिएडि आरो बिटिसि, बेखौ दिनै गुबुन जायगानिफ्राय फैनाया दिनै जेरैखि जायाबाबो खबजा खालामनानै गावसिनि खालामनायनि प्लेनिंजों आवगायगासिनो दं। बेनिखायनो आथिखालनि बायदि गिथाव बाथाव सिटुवेसनाव आंनि हाम्बुल आपिल दुलाराय बुहुमनि बर' फिसाफोरनिसिम, बे बिटिएडि बिटिसिखौ लानानैनो गावजों गाव बिदा फंबाय नांलाय खमलाय जाजासिनो आलादा हादोर सेपारेट स्टेटखौ थै थाङै आन्थोर जयै इनसेसेन्ट पिसफुल डेम'क्रेटिक मास मुभमेन्टनि गेजेरजों थाबैनो जुदि आदाय खालामनो हायाब्ला, बे बुहुमाव बर' हारिया बे बिटिसि आरो बिटिडिखौ लानानै थांनानै थानाया अथ' गोरलै नङा। मानो होनब्ला बिटिसिनि एडमिनिस्ट्रेसन आन्दाराव पुलिस पावार गैया। ल' एन्ड अर्डार कन्ट्रल खालामनो अधिकार गैया। दिनै आसाम गभर्नमेन्टआ ल' एन्ड अर्डारखौ कन्ट्रल खालामो। दिनै जायनाखि मानसिफ्रा अना खाना सिखना जोहोलावखौ गावथारबाय, बुथारबाय, बे मानसिफोरखौ बेसेबां हमखो? खोनानो मोन्दों 18 जनसोल हमदों। हमनानै हयथ' जेलावसो हरगोन, जामिनाव बिसोर बहगोन थाखा फैसा खरस खालामनानै, खिन्थु रियेल आसोल कालप्रिटखौ हमनो मोनदों मोनाखै। दा जोंनि दाबिया जाबाय, जाय रियेल कालप्रिट, बे रियेल कालप्रिटफोरखौ हमनांगौ आरोखि। दहाय जोंहा बनसुनि आफादगिरि फंसे बाथ्रा रायखांदों। बे जाबाय 1989आव इण्डियान पार्लियामेन्टआ मोनसे आइन पास खालामदों। बे जाबाय ट्राइबेल आरो सिडिउल कास्टफोरनि सायाव एट्रसिटि जुदि जायोब्ला, बे एट्रसिटि एक्टनि आन्दाराव जायफ्रा ट्राइबेल मानसिफोरखौ आक्रमन खालामदों, बुथारदों, बिसोरनि हा हु सेदों, बे मानसिफोरखौ गोख्रैनो डिसिया, डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटआ, दा डिस्ट्रिक्ट कमिसनारा एक्सन लानो हायो, एक्सन लानांगौ। आरो जायनोखि मानसिफ्रा बे घटनाखौ खालामदों, बे मानसिफ्रा जत'दिन कमप्रमाइस खालामा बे जायगायाव थानो मोना। खिन्थु बे आइन मथे बे मानसिफोरखौ होखारहरनांगौ। जेब्ला बिसोर कमप्रमाइस खालामगोन, आं भुलाव मावफ्लांदों, आं बहाय आलो गोजोनै सान्थियै बयजोंबो गोरोबनानै थानोसै होनब्लासो बिसोरथ' थानो मोनफिननो हागौ आरो बिसोर ओरैनो इलिगेल मानसिखा। लकेलनि मानसिया गुबुन जायगानि मानसि नङाब्ला, गोदो गोदाय जुग जुगाव थानायब्ला बर' मानसिखौ बिदिखौ सिथारनो बुथारनो अथ' हिम्मत बा साहस गैयामोन। दा बेखौ जोंनि आइ आफा रायजो राजाफ्रा बेसेबां बुजिदों, बेसेबां बुजिनो नाजागोन, बिसोर गिदिर साननो गोनां बाथ्रा जादों। दा बर' हारिनि अख्राङाव दाउखा बिदै बिदै दाखा दाखा जोमै गोसोम खाबाय। बे दाखा दाखा जोमै गोसोमखौबो जुदि बुजिनो हायाब्ला, सिरि मोनखांनो हायाब्ला, पार्टि फुर्टिखौ जालदाब जुलदाब गारनानैब्लाबो खौसे जुदि गसंथानो हायाब्ला, बे बर' हारिया बे मुलुगनिफ्राय जोबनांगौआ बारा गोबाव आरो सम गैलिया रायजोबो। बिराद दुखुनि बाथ्रा, बारा गोलाव बाथ्रा बुंला। जायखिजाया दालाय जायफोर कालप्रिट, जायफोरा बुथारदों बै माबाखौ आरोखि अनजालु जोहोलावखौ फासि होनायसिम सहैहोनांगौ। दा बेखौ एज ए हल बर' हारियाव जेसेबां आफादफोर दं, रायजोफोर दं, जों गोख्रों दाबि खालामनांगौ। आरो आं मोनसे आपिल खालामनो लुबैदों, दहाय एसे सिगाङाव बुंदों आङो, दिनै आङो दिल्लीयाव थाग्रा इन्टारनेसनेल लेभेलाव हिउमेन राइट्सनि खामानि मावग्रा सासे जोंनि मानसि दं, इसोरा बिथाङाबो जोंनि ट्राइबेल। दा बिथाङा आंखौ बुंहरदों, आं ओरैनो खोनादों, सरासनस्रा नुदों ससियेल मिडियायाव बायदि घटना जानाय, डिटेलखौ आं मिथिया। नोंथांमोना डिटेल रिपर्ट कालेकसन खालामनानै प्रिपेयार खालामनानै आंनो हर, आं जा हायो आं नाजागोन होननानै बिथाङा बुंदों आरोखि। खुनु दिन फासयनायनि खोथा थानो नाङा। आरो दिनै बे प्रेस मिडियानि गेजेरजों, नोंथांमोननि मिडियानि थ्रुयै आं खावलायनो लुबैदों, जोंनि बर'फोरनि गेजेराव जेसेबां बर' फिसाफोर एमएलए दं, मन्त्रि दं, एमपि दङ, बिटिसिनि एमसि दं, इएम दं, चिफ दं, डेपुटि चिफ दं, बिथांमोना cutting across the party line unitedly single voice होनांगौ, जाहाथे जोंनि अनजालु जोहोलाव बिस्मितआ मोननांगौ रोखोम जास्टिस मोनो आरो बे बड'लेण्ड ओनसोलाव बर' फिसा जाहाथे रावनिफ्रायबो गिनाङा जासिनो आनहेम्पार्ड रोखोमै, आनइन्टाराप्टेड रोखोमै जाहाथे आलो गोजोनै सेफलि रैखाथिजों जाहाथे जिउ संसार खांनो हायो, रायजो जानो हायो, बेनो आंनि हाम्बल आपिल। देग्लायनि जानुवारि दाननि थांनाय 19 अक्ट'खालि थिबखाय पर्बतझरा हालामनि बासबारि गामिनि सासे बैसो गोरलै बर' फिसा बिथां सिखना जोहोलाव बिस्मितखौ गावनि कनस्ट्राकसननि साइडनिफ्राय माखासे कनस्ट्राकसन मेटेरियेल्सफोरखौ लायनो थांनायाव लामायाव गिदिंबोफिननाय समाव मोनाबिलिनि 7था एबा 7:30 समनि गेजेराव। बड'लेण्ड हालामाव गुबुन हादोरनिफ्राय इल्लिगेल भाबै हाग्रा ओनसोलाव हाबनानै थाफैनाय पार्टिकुलार मोनसे हारिनि मानसिफ्रा, माखासे दुश्मनफ्रा बारबारिक रोखोमै खास्रि बिस्रि जेरोखोम दानग्लि सिग्लि बुथारबाय आरो बिथांजों लोगोसे थांफानाय सानै बर' फिसाफोरखौबो जिबायदि रोखोमै बुथारफ्रामबायमोनानो, थैबाय होननानैसो हयथ' गालांदोंगोन, नङाब्ला सोरबा खाथिनि जायगानि मानसिया हयथ' थाब रेस्किउ खालामदों, पुलिसफोर सहैनायनि जाहोनावसो हयथ' बे सानै मानसिया जिउखौ खुनुरोखोम मोनफिननाय जादों। दा बे जाथायखौ आङो गोख्रों रावजों आं सोंखारियो आरो बे जाथाया एसेबां गोरलै जाथाय नङा। आंनि बुजिनाय बिजिरनाय मथेब्ला बे जाथाया जास्ट ओरैनो मोनसे एलार्मसो आरोखि। सोरनिबा बिराद लं रन मोनसे मास्टार प्लेन दं, हाइडेन एजेन्डा। बे हाइडेन एजेन्डा जाहैबाय बड'लेण्ड हालामनि सा ओनसोलाव जेसेबां रिजार्भ फरेस्ट दं, जेरैहाय थिपकाइ पार'जरा फरेस्ट डिभिजन, हल्टुगाव फरेस्ट डिभिजन, कसुगाव फरेस्ट डिभिजन, आइभेलि फरेस्ट डिभिजन, बे फरेस्ट डिभिजनफ्राव जेसेबां रेन्ज दं, बिट अफिस दं, बे हाग्रा ओनसोलखौ गासिबो कब्जा खालामफैबाय गुबुन हादोरनिफ्राय फैनानै। आरो बै मानसिफ्रा जेराव इल्लिगेल दंफैयो, बे इल्लिगेल माइग्रेन्ट्सफ्रानो आरोबाव मा खालामदों, गावसोरनि सोनाब हादोरनिफ्राय थाखोमा फैनाय माखासे नक्सालाइट एलिमेन्टसफोरखौ सम्भब जायगा होदोंमोनगोन आरो बे नक्सालाइट एलिमेन्टसफोरनि थुनज्लायनायावनो सम्भब दाखालि जालांनाय 19 जानुवारिनि हर मोनाबिलिनि घटनाया निस्सय जानो हादों। जों मिथिनो मोनदों आर्मिनि आखायाव, पुलिसनि आखायाव नक्सालाइट माखासे एलिमेन्टसफोर अलरेडि हमजाखांबाय। हयथ' दिनै जों सोंब्ला पुलिस एडमिनिस्ट्रेसना हयथ' फोराननोबो हागौ आरोखि जे बे हाग्रा ओनसोलाव, बड'लेण्ड ओनसोलाव खुनु बे रोखोम टेररिस्ट एलिमेन्ट, नक्सालाइट एलिमेन्टस खुनु रायजोनिफ्राय फैयाखै होननानै बुंनो हागौ आरोखि। खिन्थु जोंहा फुरा फुरि सन्देह दं जे डेफिनेटलि बे घटनाखौ बै सोरबा छत्तिसगड़निफ्राय खारखोमाबोनाय, झारखन्डनिफ्राय खारखोमाबोनाय बा भारत हादरनि गुबुन गुबुन रायजोनिफ्राय खारखोमाबोनाय नक्सालाइट मावइस्ट टेररिस्ट एलिमेन्टसफोरनि थुनज्लायनायावनो हयथ' बे घटनाया जादों।